Takurok norok khana जों सालकलमा कक पिरमाने बिसिंकै सिनि बुबाग्रा तामो सानानै नाय जोंनो तामो खालायनानै नाय ब जागा स्लाङै जोंनो मुक्ति दिनानै नाय बोटिखाय मुक्ति माननाय अकग्रनो नरक सालकलमा खानावै फाइका आहायपनो तिनि बनरक खानाका आं अमनो रताय किसा मानजुय ताबो नंनि गोसोआव के सानानै नायो ताबो ककुंखा अनेक बरक छाओ जे आगिओ तीव्र मथा कैसे एनजीओ तंगमनी ताबो भाई के राजनीतिक दल फाइका चीनी महाराजा बताई राजनीति खाला लिया हिनी सामसे ताबो के भाई के राजनीति वो बकिपिली फाइका अनेक राजनीतिक दल ने नेता रो ताबो प्रश्न खायो कक्संगो मिया आगरतलावो सीपीएम नि युवा मोर्चा हो मोर्चा मानिक सरकार विरोधी दल नेता बब क्वेश्चन खाइका आगे तीव्र मत कासे एनजीओ तब बागे राजनीतिक दल फाइब बसाने बागे फुल पाइका आं अमन तब क्लियर का छानानी नायो भारतनी जारा संविधान परिनाय डेमोक्रेटिक पार्लियामेंटारी सिस्टम जारा साइमाननाय बरक जुदी सिबुई तंगाय बर कक्सिंगला कामो जारा सिया যারা বোকা ও রেবতী মোহন ত্রিপুরা ও জিতেন্দ্র চৌধুরী মানিক সরকার সঙ্গে হয় যারা বুর্বক গর্দব সিয়া ডেমোক্রেসি তাম বুঝিয়া ভারতনি সংবিধান পড়িয়া বরং মতই কক্সিংহ ডেমোক্রেটিক পার্লামেন্টারি সিস্টেম ভারতনি সংবিধানে বিসিংহ যে কোনো ভারতনি নাগরিক একজন সিটিজেন বা যে কোনো রাজনৈতিক খাইনানি বিনি অধিকার দङ বিনি রাইটস দङ अब बिनी सांविधानिक अधिकार उपजाति युवा समिति एक समय एनजीओ तंगमाने राजनीति फाइका गोबां आसामनि गोबां राजनैतिक दल आगे एनजीओ तंगमाने तिनी तामुंखा तिनी राजनैतिक दल फाइका जे बीजेपी तब जातीय दल अमब आगे राजनैतिक दल तंगमाया मब एका एनजीओ हाय अर्गानाइजेशन तंगसे और लाल कृष्ण आदमी संग हाय बररक बर कयेक जन बरक से मन तिनी उनको खाय गरिती समानी बरक भारत इतिहास भारत नि संविधान नि विभिन्न राजनीतिक दल नि इतिहास न बर परिया सिया आबनि बागै प्रश्न खायो जों साका त्रिपुरा राज्य व बुबाग्रा साका चीनी बरर अरै पर इंटंखा जखनते ब कांग्रेस नि याकरै फायै रिजाइन रिवै बसाका जों दफानो मोथांनायनि बागै दफानो लामा फुनंनायनि बागै जों किसु दिन जों कायसे मथा स्लामै एनजीओ खालायो अबो जों चिन दफानो सुबायमानो बसाओ चिनि दफा साब जायगा एंगाकाय सालचा चिन कमरि थानाय हात कमावैनो तंखा किसाते खसरैनो थांखा आबोनि बागै बुबाग्रा ना सिङै तंखा एक बছর 1.5 বছরনি পরে বवान सुका जों एनजीओ तैबो जेरकम चिन बरना सुबाखा एनआरसी केस खलाइका सीआईबी नि केस खलाइका ताबो चिनि बरंनि थाने राजनीतिक क्षमता याफारिनानि बागै जों राजनीतिक दल मा फाइसिनो आबनो वान सुगैनो कक्साबैनो बिनि लगी तंनाय बिनि फलोवार्स तंनाय जों जारा तंनाय जोंनो तुई कक्साबैनो चीनी बुबाग्रा साका जों जनगण नि थानी जुदि क्षमता रिनान थागन काकाय ताई डेमोक्रेटिक पार्लियामेंटारी सिस्टम चीनी बरनि याग पावर रिनान हिंकाकाय जों चक निर्वाचन जों मा बातायलायनाय आबनो वान सुगैनो चीनी बुबाग्रा साकलाइका जे त्रिपुरा मथा फाइनाय एडिसि निर्वाचन जों निर्वाचन पार्टिसिपेट खालायनाय बातायलायनाय बसानाय ताई जों त्रिपुरा सारनो थानचा खालायनायनि बागै जों यापिरि रिनाय ओ थानचानि यापिरि खानामानि लगे लगे न सारा त्रिपुरानि चिकन जरा राजनीतिक दल खालाय दंनाय माने जों काग्लायै जे चिकन राजनीतिक दल खालाय दं माने जतन हुय तिनि थानचांगै तिनि त्रिपुरा मथाव जइन खालायते दिका तेबो चिनि तंथंनि क थानाय 19 तारिख चिनि ओ हानि बागै जबा खालाय तनाय कक छानाय से आईपीएफ तिनि
अजमा बरम गनां एनसी देव बर्मा मेबार कुमार जमातिया बरक वानसुगै थानचानि कमनो वानसुगै चिनी बुबाग्रा बै फाइ मालायलाय कक साबलायै जोंबो राजनैतिक जतन मिलिलायै थानचा खाय चबाख्लायनायनि बागै आदिना एलायन्स साख्लायखा सारा त्रिपुरा हास्टेनि बरराव যারা সাল কলমা দীর্ঘ 70 বছর বনি দফাবাই কুসুব জাংনাই বনি দফাবাই ঠকক জাংনাই হা শেখ জাগৈ তংনাই চিন্তি প্রসারক আদির খাচাংমা মাখা খাচাংমা মাनै তংহক জাগবাইকা কেবো কেবো বাজি সকলাইকা আমো কিসানি কগিয়া দীর্ঘ 70 বছর নাংখাচों यात्री बाक्सांलायनानै खा थानचांलायनानै ताबुक जारा अराय पराय एमटंग बिभिन्न राजनैतिक दल तंखौ खेमलक जागै तंखौ आं दाखक दङ बर नेशनल पार्टी पनि खाइतोन रिजनल पार्टी पनि खाइतोन आं बरनो अनुरोध खाइ सानानै नायो हायदि ताखौ जों चिनि दफा मोथांजांनानै नांसिनाय चिनि हानुसिं फिरगै मानसिनाय जों फिरगै माइ आंगाखाय चिनि नेक्स्ट जेनारेशन चिनि बंशधर बर तंनाय ब हानक लाङै थानाय ताबुक जों मुरा तांख्लायै जों नगमा तांलायखा आगामी 10 বছর आगामी 20 বছর चिनि बसाबतै बुसुक बसारन जों बरक लाङै थानाय ताबुक चिनि हा खतरि थांगा एकदिके फरेस्ट लैंड एकदिके चिनि समतल जागा बनि दफा सेक जाग बायखेछ ताबु एडिसी व गोबां मा जागावा मार्केट तांगै रिखा ओ एडिसी नि फातानि बरर खायार बाजार खायको चिन त्रिपुरा जागा माया तो बहन आसे उदार रुंगै जों बरनरि मान करेप जों हामजागै माया कायसा कक बरबाय कक दङ मानरि ब फावनिया सुतरां जों बुजिनानै जों वानसुंनानै जरा अंखा ताखौरक जों मा वानसुकसिनाय ताई आं मिया मानिक सरकार छावो ए जे गेटार त्रिपुरा लेन नतुयै नाकि महाराज हर नतुयै ताबक थंगै तंखौ अ हर नाकि 1980 सनाव बखनांकाको आं बर सानानै मुसुंगो आं बर सोंनानै मुसुंगो त्रिपुरा राज्यव 1980 सन दांगा नांपुरा साबनि शासन तंमाने तांगै दांगा नांखा अपनी जवाब केन्तो 1980 सननि तिनी 2021 सुंखा अपनी जवाब रिमायाको आफुर सीआईडी इनक्वायरिंका दांगा तांगै नां सीबीआई रिया तिनीसिक पर्यन्त अपनी कोन फल कोन रेजाल्ट रियाको ताबसुक पर्यन्त आं बनो सुना नायो निपेन चक्रवर्ती थिका दशरथ थिका सुदय नसं थैबायका ओ विद्या देवबर्मा थैबायका अनेक एमएलए थिका रश्रीराम देवबर्मा सं थैबायका किन्तु तिनी बाबुनि कोनो जवाब नायाखौ आं मानिक सरकारना सुनानै नायो 2000 सन मिनि जे दांगांफ्रो आफ्रो त्रिपुरानि मुख्यमन्त्री साब आफ्रो त नोंनो मुख्यमन्त्री तंमानि नों मुख्यमंत्री यादा निने मुख्यमंत्री नों शपथ नायादा जे जतन समान कायनायनानै हिनै आदिनो नों त्रिपुरा आमसायनो सिम उपद्रव अञ्चल बुस्ना खायै निने शासन उपद्रव अञ्चल बुस्ना खायै हजार आर्मी सीआरपी बीएसएफ आसाम नगेर त्रिपुरा आमसाय रहरै नों बथायलेदा अरे हिरामणि सपन देव बर्मा मास्टर बरन नों बथारिया दरतिया सारि ओय ओ चिंताराम कोटना पारा हेसराय पारा छोगेदा अरनि बररंग नों खावै बुयादा अमरन जों पगै थानाया हायदा साबो दफानो रगै शासन चालकखा निनि आनि खलाय साबो बाग खलायै नों शासन चालकखा अबनि विचार कि जों मानखा अबनि विचार जों मानखा जों कोनो दिने ताबो विचार मायाखौ कल्पना जमातिया हायद्राबाद बंनि सीपीएम नि जन बंनि सम्मेलन थांनानै रेप खायबोदार जाका सीआईडी इनक्वायरि जाका ताबुक पर्यन्त मायाखौ ओय अमरपुरनि कल्पना जमातिया बंनि सीपीएम दलनिनो तांगै कल्पना जमातिया खायको जाका मानिक सरकारनि बिहिक बा दिनो बा एकिन तंगो बरखाय कुनुया त्रिपुरा जे सिमि तांगै रेप खायबोदार जाका अपने जवाब मानिक सरकार तांगै रि माया अमते खायै सारा त्रिपुरा राज्यव बरंनि शासन उपद्रव अञ्चल बुस्ना खालायै सिनि त्रिपुरा आमसायनि गोबां पारा न सगैरिखा अबनि बिचार कि सिंमांखा अ मोहनपुर अ मणिपुरी चौमनि अ बोमनि अ चिनि बरक बथार जाका अर चिनि हरिदेव बर्मा पंचायत सेक्रेटारि गोबां बरक न
bom ri betharka bisyar mangkaceng nini Ejerarnagar ganawa o je buddha mandir ganawa ora ki bum ni jaygara 10 jana boro chini injur dunyara tabu gan thani data tongo tabu ga afrani photo tongani thane abunile botamo jawab bikha tabok sai tongo bubagra borong ni kiri mani khai kok mose tiprasa thancang ga kai borong ni tongnani jaga kering gai phayo karena sedin borong tiprasa rona tupi kecak tupi woi लाल झंडा बाली वोय बंगनी बुखोगा उल्टा स्लोगान नि वोय रिफुजी पुनर्वासन चाय भूताधिकार चाय हिनी सारे वोय थाखो गई फाइमने ताबो मानिया त्रिपुरा सारक ताबो सिसाका सिसाई फैका नबार उल्टा सिपका ताबो टाइ करिका जे सीपीएम पश्चिम बंगवा क्षमतानि वाइसा थांगे क्लाइका ताबो टाइ बचाई मालिया त्रिपुरा राज्य अब वामफ्रंट सरकार वाइसा क्लाई थांगा ताई और फाइनाली बंगनी ताई कोपरिका 2018 छना मी आंगदुस्की बाजार जनसभा खाई फायो आ बाजार न बासन निमानी परे आनो रोमो और 20-25 टा गाड़ी रोई गेराओ खलानी नंगने आनो खाई तलांगो रमई तलांगो बरक छाओ आफ्रो आंग नाकी आफ्रो राष्ट्र विरोधी बक्तिता रिफो मिसिन सिलाइते मिसिन खाइनानि सापो एक काको प्रमाण खाइनिया फोटो वान सा पर्यंत आनी बिरुद्धे साक्षी लिया टीएसआर गाड़ी ड्राइवर থেকে কেবল সাক্ষী লিয়া কোনো পুলিশ অফিসার পর্যন্ত আর সাক্ষী লিয়া যে পুলিশ অফিসার আনি কেস রিনাই আ পুলিশ অফিসার পর্যন্ত ম্যাজিস্ট্রেট নি বুসকাঙ্গ কক্সিনজা পুরো কোনো উত্তর রিমালিয়া সুতরাং কাহর অবখর রঞ্জিত দেববর্মান রমই आफ्रो सीपीएम र वानसुङ माने मानिक सरकार वानसुङ माने जे बन रमै तनिखा खाइन जों क्षमता फाइनाय किन्तु आं जेला तंफाना ठोक द आइन नायै विचार नायै नाय विचार माने परे आं निर्वाचन 8 दिन सिगां आं जेलनि योगो किन्तु चरो पाल्टाय हिनि सामाने अ पाल्टो गने रेदिका जों त्रिपुरा सरकार न ताबो गतिनि क्षमता तंग जों पाल्टौनानि सुतरां ताफोरा बखरा त्रिपुरा मता ताङै खाजाका ताङै जों त्रिपुरा मता न खायै त्रिपुरा सारानो थान्जा खाइनानै नि नांखा अमनि पक गुमा बुबाग्रा बक खाइफैगा गावफोरनो तिनि ताइ किसा सानानै नांगौ तामो हिंगाखाय जों अरै परै इंगै दं माने जों बयबे कुसुमजागै दं माने बयबे चबा सरजागै दं माने अमरनो तिनि थान्जा खालायै बुबाग्रा जोंनो फियगनानि बागै अ हानो किफिर मानानि बागै जोंनो ताबो लगितै चबा खालायनानै नायो एस्टिमोर 100 बছর नि परे पनि हा फिरगै माखा 100 बছर नि पर आयरल्यान्ड नि हा फिरगै माखा जों त्रिपुरा सरग अ हानि बसारग जों जुदि थानचांगै जों जेनारेशन तो जेनारेशन जों जुदि चबा खालाय माखा काय जों बचिनि हानो सालचा फिरगै माननाय त्रिपुरा सरग सालचा जों यगनाय ताकुर अ दिन ताइ बिसि यर लगलिया चिनि बुबाग्रानि दैफांबायनो जों जुदि थानचाखाय चबा खालाय माखा काय खायनाय बेको सालो जों यगनाय ताग्राय चिनि बुबाग्रा जेनाबा थाङै जाति संग कक छानानि दं माने अ कोभिड-19 नुंमानि बागै चिनि बुबाग्रा थाङै मालिया बजतन रेडी दं माने सुतरां ताफोर बखर सालचा अ दफानि बागै अ हानि बागै चिनि हा बुबाग्रा कोसं 184 जना राजा राजत्व खालाय थानाय अ हानि बागै बुबाग्रा जाति संग सालचा कक साइनाय अमनि बागै जों नासिङै दङ अमसिनिया तिनी चिनी बुबाग्रा तिनी कोटी रां खिबै तिनी एनआरसी केस लिखा तिनी सीआईबी केस लिखा रां खपसा केबनि थानि तिनी थुमिया ब बिनि नखंनि रां लाख रेवै अ दफाना फियगनानि बागै सुप्रीम कोर्ट तिनी केस खलाइ दङो तिनी दफाना फियगनानि बागै अ हाकना फियगै मानानि बागै ताहुर एका आबनि बागैनो जों पाहार तंनाय जों मुराव तंनाय पानथर तंनाय बेबाद त्रिपुरासन हायदि जों थानचां लायै गोथा लायै कागलायाव लायै जों बुबाग्रा बाय अ हिम्मत हिम लायै जों बिनि लागि डेमोक्रेटिक लामातैबो जों मुभमेन्ट खालायनाय आन्दोलन खालायनाय ताइ जों सुप्रीम कोर्टआव जों ताबक जे आइननि लराय आरोबो जों खालाय दङ आरोबो जों लराय खालायनाय नांखाय आन्तर्जातिक कोर्टआव अ हानो फियगनानि बागै जों थानायनि बागै जों प्रसेस खालाय दङ किया रुंलाय दङ ताफोर बखर आबोनि बागै जों किरिनानि कोनो कक्रै
mo chini ha oma kebo dabi krai me chini ha ino tipra sana bade oro 10 bangai mano সংখ্যা গরিষ্ঠঙ্গই মানো অফিস আদালত বড় দখল খাই মানো কিন্তু খাকলা বই বড় কোনোদিনও সাওই মাইয়া মচিনি হাই হলে তাকুর বড় কোনোদিনও সাওই মাইয়া বড় তিনি আগরতলা কাছে নক টাঙ্গো শিলচর টাঙ্গো ও কলকাতা টাঙ্গো তামনি বাগৈ টাং কারণ বড়নি কিরিমানি টঙ্গো অর টঙ্গই মায়া খাই শিলচর টঙ্গই মায়া খাই বড় কলকাতা খাতনি বাগৈ বংনি বথক গোবাংমা অনেক ওয়ানজৈ और हाकरे तब नक भारत तमुई तंगो तब बंगले बांग्लादेश तब अने नक तंगो गोबां मा बर मानिक सरकार बो साइ मैया महा आनि हने बबुपुर फाइ कागज पत्र जत्र तंगो बर बबुपुर बसन फाइ सुतरां चेने भारतनि संविधाननि आर्टिकल 6 न जों रेबै नायखां गाकाय जों नगो 1948 ने 19 जुलाई नि परे जरा फाइनाय बड़ा ओरिजिनल इनहेबिटेंट या बड़ा भारत नि नागरिक नाय मैया आइनतै सुतरां जरा तबो रेशन कार्ड आधार कार्ड परमानेंट रेसिडेंट सर्टिफिकेट जरा नाहारि तंगनाय बड़ा कोनो दिन अरनि नागरिक तो नावै गय तंगमाया स्रापसनि बागै नाय तंफानो बड़ा सालसा अ हानमाया कारनाय कामनि बागै आसामाव जखन एनआरसी चालुंखा ओ एनआरसी चालू मानी परे बरंनि अनेक आधार कार्ड रेशन कार्ड कोनो नांगलिया कारण बरंनि कोनो डकुमेंट्स और आगिनि बर प्रमाण खाइमाया आबनि बागै बर लाख लाख तिनि बर आरो नागरिक तो क्रिमि थाखाय इंडियानि आबो बर हिपु जिमि माथंगो सुतरां ताखुरा बखरा जों बुबाग्रानि तुइ फांबाय बसखांनि सालो जे यगदनि चबा अ चबानि ककपिट थिनि जों गोबां मा जागा पिरखा तिनी जों एसराय बाजाराव चिनि दफानि बररंनि थानि जों पिरनानि बागै जों दिनर पान्दा खालायखा जों आगामी दिनाव तेबो गोबां मा जागा चिनि पान्दा तंगो जों अमति केन चिनि दफानो थांचा खालायनानि बागै चिनि दफानो कायसा लामाते काय फिनलायनानि बागै जों ककपिरि थानाय आबनि बागै जों नांगौ नंनि चुबासो जों नांगौ नंनि हामजांमा जों नांगौ नरक जतनि सापर्ट आबनि बागै नरक जतन अ जे बर थानसानि सबाव नर फाइबायदि ताफुराव बुकुराव जों खाख्लायो बसखांनि सबाव जोंनो कोप्लायुंनाय जों एडिसि चंमारिव जों तो बातायलायनाय नर साइमान खाना अ बातायलायनाय जों सौर निर्वाचन सिमसिना सिंगि तंसिव अ बर जों कोप्लायुंनाय जों दिक्लारनाय रि साखा जे साबो कोप्लायुं नर नाय तंदि गोबां मा बर चिनि महाराजानो तेनतायो रेवती मोहन त्रिपुरा चिनि महाराजानि व्यक्तिगत भावे बन तेनतायो आंनिया बसाका अनुरोध खायसो आं बन नों व्यक्तिगत भावे एटेक खालायमानि नों याकारि रेदि ब खरकसा मास्टार ब उल्टा पाल्टा कक्साका याकाय बोइंगो ब आगिसे ब मास्टार चिकन तेतेफानो ब ताबुके एमपि इंखा बिनि कायसा दायित्व तंगो बिनि दायित्वशील दायित्व ब पालन मा खालायनाय ब जुदि खालायमाय आं याकाय ब लासिमुं माननाय ब मा लासिनाय तामनि बागै बेनि याफां यारों जे मात्र बुबाग्रानो तेनदायनो सुरु खालायखा जों जत्तनो बिनि याफां यारों जों जत्तनो तिनि खोज खायै चिन्हाने मसमै तनिका जों पुतली खाय तनिका जदे बचन सानानि जुदि बाध्य खालायखा याकाय जों बोरै चारायरंनि बसखांगो साइमाया कग्रक चिनि थानि तंगो बिनि अमति कगबो बिनि थुमजा तंगो रेवती बाबू तो तीव केसिनी सीपीएमनि कर्मचारी कमिटिनि साधारण कायसे मेम्बारशिप तंगमोन जों बिनि अनेक याफां यारों सिनिव सुतरां ताखुरा बखरा जों ताय तिनि अर साथुं आसे करकमा व जों आसुग्लाय कष्ट खालायो अ बुबाग्रानि कंनो पिरनाय हनै जार तिनि खालाय तंनाय तिनि अ हातिव फायै जारा जों सापर्ट खालायनाय आं बेबागनो न खाका हामजाफारै आनि ककपायनानि दिगना थां तंखा अर चिनि ताखुक सुरन हाक्सानि फायै चिनि ताखुक बिनायसं चिनि ताखुक परितु संग गोबां मा बरक रखायलायै दिनर जों सुबामानि बागै बरनना आं खाका हामजाफारो ताय अर पुलिस प्रशासननि जारा फाइसनि जोंनर नायमोथां दिमानि बागै बरनबो जों खाका हामजाफारो जों नायो गोसां गोसां खायसे कुन जागा पान्दा फायनानि पान्दा खालायनानि जों कोनो उनको गुन्दगोल खालायनानि नाया हेगाखाय तायतामो साननि ताखुरा बखरा बसखांनि सालो जों अमति खेनो सारा त्रिपुराव खबै चिनि सिमनावबो
सिमना आमसायाव बोसों गोबां आमसायाव थांगै जों लुखु पान्दा खालायनाय पान्दानि बिसिंखै जोंनि दफानि यंनानि जोंनि हाना फियबनानि फावनो जों तिरनाय मुसुक सावैनो खाका हामजाफोरै आनि पगारन मुथाक्का तिप्रा मथा आयुब्लखन बोबाग्रा आयुब्लखन आनि पगारन मुथाक्का जदना खुलुमबाय